बे समनि मोनसे गिदिर खौरां जम्मू काश्मीर पहलगामाव जानाय मोनसे खास्रि बिस्रि गिख्रंथाव थासारि बे गिख्रंथाव थासारि बे थासारिखौ हादर नाङैनो बयबो मिथिदों आरो बे जाथायखौनो लानानै हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदीआ रागा जोंखांदों आरो रागा जोंनानै बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों जाय बे उदखारि हानजाखौ बिथाङा गोख्रोङै हुमखि होदों आरो बिथांमोननि जे आथिङाव हा थानायखौबो हाजों गोरोब होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों हादरनि बिथां गाहाय मन्त्रि बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ जे जम्मू काश्मीरनि जे मोनसे खास्रि बिस्रि जाथाय जाय जाथायजों गोबां सुबुंफोरानो जाय दाय गैयै भारत हादरनि जे सुबुंफोर बे सुबुंफोरा जिउ खोमानानै लानो गोनां जादोंमोन आरो जाय जाथायखौ लानानैनो हादर नाङैनो मोनसे गिखांनाय आरो संखिखांनायजों लोगोसेनो खिथेर लानो थाखाय बे समाव गोबां सुबुंफोरानो गोसोआव साननानै दंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां हादरनि गाहाय नरेन्द्र मोदी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों उदखारि हानजाखौ बे उदखारि जाय बिथांमोना जे भारतनि जाय दाय गैयै सुबुं बे दाय गैयै सुबुंखौ फोजोबस्रांग्रा जिउ फोजोबग्रा बे दुथांफोरखौ बे उदखारिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय आखायाव लादों भारत सरकारा। भारत हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा बुंथिदों जे जाय दुथाङा बे जम्मू काश्मीरनि पहलगामाव जे जानाय जाथायजों लोब्बा थानाय बे लोब्बा थानाय सुबुंफोर बे लोब्बा थानाय उदखारिफोर बे उदखारिफोरखौ साननायनिख्रुइ बांसिन बे दुथांफोरखौ साजा होनाय जागोन एबा साजा मोनगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा। जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जाय उदखारिफोरा बे गिख्रंथाव थासारिखौ मावदों बे थासारि मावग्रा बे उदखारिफोरा साननायनिख्रुइ बांसिन गोख्रों साजा होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों नरेन्द्र मोदी बिथाङा। आरो बिथां हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जाय उदखारि दुथांफोर बे दुथांफोरा बे दुथांफोरनि आथिङाव जाखिनि हा गानानै दं बे हा गानायखौबो सेनानै हाजों गोरोब होगोन होननानै गोख्रों बेफ्रुसार बिबुंथि होदों हादरनि गाहाय नरेन्द्र मोदी बिथाङा। आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है। जाय दुथांफोरा बे समाव हादरनि दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबदों बे जिउ फोजोबग्रा उदखारि दुथांफोरनि जे जायगायाव हा गानानै दं बे हा गानायखौबो बे समाव बे उदखारिफोरनि हाखौ बे समाव गोरोब होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों नरेन्द्र मोदी बिथाङा। आरो बिथां हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा बुंथिबावदों जे 140 कौटि भारत हादरनि जे लुबैनाय बिथांमोननि गोहो आरो बिथांमोननि आसा बे आसा बायदियै उदखारि बा बेरेखा बे दुथांफोरखौ बे दायनिगिरिफोरखौ बे समाव सिंस्रि सेफायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बुंथिदों जे 140 कौटि भारतारि एबा भारत हादरनि थागिबि सुबुंफोरनि जे लुबैनाय बे उदखारिफोरखौ जाय दायनिगिरिफोर बे दायनिगिरिफोरा बेफोरबायदि इनाय मुगैथाव हाबा मावदों बे हाबा मावनाय सुबुंफोरखौ बे दुथांफोरखौ बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा बुंथिदों जे बे समाव 140 कौटि भारतारिनि जे लुबैनाय बे लुबैनाय बायदि बे उदखारिफोरखौ सिंस्रि सेफायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मोदी बिथाङा। नोंथांमोनाबो मिथिगौ जे जम्मू काश्मीरनि पहलगामाव गोबां सुबुंफोरखौनो सिनाय मोनै दुथांफोर बे दुथांफोरा फैनानै गाग्लोबदों आरो गोबां सुबुंफोरखौ जिउ फोजोबदों आरो बे जिउ फोजोबनाय जाथायखौ लानानै हादर नाङैनो गोबां दुंहाव थासारि थामहिनबा बे समाव गोबां जायगाफोरावनो
गोबां जायगाफोरावनो समखिखांनाय आरो बै दुथां सुबुंफोर बे दुथां सुबुंफोरखौ साजा होनायनि थाखाय दाबि खालामनायखौबो नोंथांमोना नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो हादरनि नखर मन्थ्रिनिफ्राय लानानै गोहो मन्थ्रि आरो हादरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मोदी बे नरेन्द्र मोदीया मोनफानि मोनाव मोनफा गोख्रों एक्शन लाबाय थानायखौबो नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राफोरजों बे दुथां उदखारिफोरखौ गोख्रों एक्शन लागोन होननानै फोरमायथिदों हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे समाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि बुंथि दङ बे समाव बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होनि साथियों 22 अप्रैल को जम्मू कश्मीर के पहलगाम में आतंकियों ने मासूम देशवासियों को जिस बेरहमी से मारा है उससे पूरा देश व्यथित है कोटि कोटि देशवासी दुखी हैं सभी पीड़ित परिवारों के इस दुख में पूरा देश उनके साथ खड़ा है जिन परिवारजनों का अभी इलाज चल रहा है वे जल्द स्वस्थ हो इसके लिए भी सरकार हर प्रयास कर रही है साथियों इस आतंकी हमले में किसी ने अपना बेटा खोया किसी ने अपना भाई खोया किसी ने अपना जीवन साथी खोया है उनमें से कोई बांग्ला बोलता था कोई कन्नड़ा बोलता था कोई मराठी था कोई ओडिया था कोई गुजराती था कोई यहां बिहार का लाल था आज उन सभी की मृत्यु पर करगिल से कन्याकुमारी तक हमारा दुख एक जैसा है हमारा आक्रोश एक जैसा है ये हमला सिर्फ निहत्थे पर्यटकों पर नहीं हुआ है देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी सजा मिलकर के रहेगी अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है 140 करोड़ भारतीयों की इच्छा शक्ति अब आतंकी आकाओं की कमर तोड़ कर रहेगी